ओमफ्राय दाथ' आंनि फिसाया आंजों दंलै नाथाय खुनु बिसास गैलायलाङा साननि गोसोथ' मालाबा जुदि फिस्लायलाङोबा ओमफ्रायथ' आंनि सुथुरफोरखौ ना बमफोरजोंनो उरायला होजोबनो गोसो जायोलां बाराखौबा मानोबा आङो जायखौ सैयाबाथाय सैयालै एकदमबारे रागा जोंनो ओंखारो Hei, Tuntuli. मा ओमफ्राय नों बमल' गावबाय थानोसै आरोखि ओइ सान अबावलाय आरो बमानो गावबाबो माला जेबो पात्ताखौनो मोनलायलायालै ओमफ्राय थामाम गावमारबायबो दे आङो नाथाय बेफोरखौबो एसे साबधानलै बांद्रायबा बेददेर जानोसो गिलायलाङो आंहा नोंनाथ' आरो गियाल'ना आखाइ फारनैबो लालायलायनानैसो गावबावो आखायावनो फुथाय होबावो थोद ओइ जाम्बा नोंनाव गारदेर हरबावनोसै नामा आङो थोद मा बुङो आरो नोंबो ओमफ्रायथ' मिथिगौना सान आंथ' मा गोसो जाबावदों नोंनि बे सनाखौ एकदमबारे खानायाव बम फुथायनानै माने बेखौ रकेट बमाजोंनो गोजौआव थांफानो नामा खानायाव खागदावनानै साला जायोमोनथ' आरोलै बेफोरबायदि गाज्रि मानसिखौ नङा होमबा ओमफ्रायथ' आंखौ रागा दा फोजोंखा नङाबा नोंखौबो बिदि खागदावनानै आङो बमजों मिथिखा जागोन दे आरो मानसियानो बहा खारखुमानानै दंथाय बियो जागोन र' हमजागोन दालाय बिमा मोनबाय नालाय फिसायाबो बेसे गोबावथो थाबावनो ना बे मोनसे खोथाखौ बुजि मोनासै आं बेहाय आं अलंबार गथ'खौ नुवाखैसै सान जानोलै नुनायाथ' आंबो नुवाखै ना हस्टेलफोरावसो दोनोबा ओमफ्राय बे गथ'आ सोरजों थागोन दाथ' बिबैयाबो पुलिसनि माबायाव आखायावसो दङ बिमायाबो खारबाय होमबा गथ'आबोथ' न'आव गैथ'वाबा बहा थांदोंबा मोनथिला दे आरो बहाबा जानांगौ सान बियो एसे मोनथिखाबायमोन ना सनिया बेखायनो फिसालाखौ लानानै खारबायगोन बियो जानोलै जानोबो हागौना बिमा फिसा गैया मानेथ' खारदोंदां गथ'खौनो लानानै सालिया सना लैजा गैयि सोराम गैयिया दानाबा बहा मोखां माबा लाखुमादों बियो गावखौनो गाव महाबिलेन साननानै लायोमोनलै बियो ने जोंनि जिउआव एकदमबारे फैदेरबाय थानाय जाबाय दे थुनथुलि रायखांबाय थानांलालै गोसोफ्रा बिसोरखौ रायलायबाथाय एकदम गाज्रिसो जालायलाङो आइगा मोजा बुरियाबो सालला गाबोन थांसै ओमफ्राय ओंखाम मोदोंना मोनाखैरा जा ओंखाम उखैनाय मोनबायलै सान दिनैबा हले बिखुनजोआ दहाय दाउ गोदालायबावदोंसो मिथिगौ नोंनि थाखाय वाव गोथावथ' जाखागोन होमबा बुरा सान बेखौ ना दाउखौ फानहरनो होननानैसो दोनबाय थादोंमोन बे दाउलाखौ ओमफ्राय आइया मा गोसोखांखो दहाय सिथारबाय आरो नोंनि थाखाय सावैसा जाथोंसै दे मोनजाथाराखै न'नि दाउखौ होननानै दहाय हाथायाव थांबा मालाबानो मालाय सिथारनानै गोदाबावबायसो होमबाथ' लकेल दाउजों गोगोम गोथाव जासिगोनलै माथो सानदों ओमफ्राय नोंनि बाहागोआव ना आमायथु ओमफ्राय बे बिखाया गोग्लैबाना आं जागोन दे सान ओमफ्राय आं हराबालाय ओरैनोबाथ' आंनि प्लेटनिफ्रायबो लाहरबावोसो नोङो बिराद मानसिया फाग्लिलै थुनथुलि नालाय बिदिनोसै आरोना आगोलावथ' आङो ओंखामखौ एकदम दाबो लगायनानै जाबावोसो बे बेदर बिदैजों जोंहाथ' गोबां थुब्लि माब्लि जायोमोन ना एखनबा बेदरा नोंनाबो आरो सारायावनो ओंखाम लगायबावोसोमोन नोंथ' ओंब्रा गोथाव मोनोना बेफोर जाबाय आंनि हुदा गाज्रिबाबो मोजांबाबो आरोना नाय जायाखै नोंसोरना बम गावनाय माबा माबिनो ओंखाम उखै सोबायहाय आंना ओंखाम जानोसै खेबसेनो जाखानोसै जमानो जाबाय दा बम गावनायफोरा खांखांनो उखुन्दै मोनामग्लुंजोब्बायहाय आयै गावबाव नामा फै आंजों गावहैनोबा लाखि सारा अबाव आं गावाहाय मा गाव संनाया गोथाव जाथारदोंदां सबायजों दुन्दिया गोरलैजों दाउजों बेखायनो लेंफैनाया जालायथारबाय थाब-थाबनो माला थोजोबबावनांगौ जाखोसै आयु हाबाब आयौ बिखा क्लाब क्लाब मोनलायलायथारबाय आङो जालाहाय जाला जेरैथिंबो थाम थाम थुम थामल'हाय बाहेरावनो ओंखारनो बोरैबासो मोनलायबायहां आयौ गथ'फ्राबो मासे गावखोहाय ओरैनो न'आवबो गावनाय आरो बाहेरायावबो माला सोरांबावनांगौ जाखो माला सोरांगोन ओइ बिमा आइया नायदो नैबे ना उन्दुखाबायानो दानो मा बोराय गिनायखौ नुवाखै बेसेबांबा बोरैबा मोनजोब्बाय आङो बुरिया मा होनखो बेलाय फै सानजों गावहैनोबा बमा आबा गथ' गोरलै थांमा थां गावा माथोसै आंलाय सेंग्रा गोरलै थां माबा गथ' गोरलै थांनो आरोबा माला जोबबावगोनसो नंगासिनो आङो नै हा बिदिबा नोङो न' सिङाव हाबनानै थाबाय थानोसै होमबा हनै बाहेरायाव खथ' मालाय मिस्थि गोदै गोबाब जागासिनो आरो नोंहा बिदि रुमाव हारसिं थाफैबाय बिमा गिनाङालै फै जों बयबो दंखायोना नाङा दे नाङा बोराय नोंहानो थां बाहेरायाव आं थांनो हानाय नङागोनहाय बिदिजोंलाय बोरै जानो नै मिस्टिखौ आं बेहायनो लाबोबाय होमबालाय बिहामजोआबो लेंहरबाय थादोंमोननो हा माथो फैयासै आबौमोनाबो एसे बमा गावदों न' खाथिनाबो लाजाखाया हा बोरै थांबाय बायनो आरो उखुन्दै खुनायाथ' आयै उखुन्दै खुग्लुंजोबथारबाय आइ बेबायदिबा जागोन नालै न' मिस्टियाबो
बेहायनो आरो बांद्राय गिनाङालै बिमाहा माखौथो एसे गिनो बिखायानो नोंना गोबासो जाबाय खोमालै बेखायनो एकदम गिलाबायनाय बेथ' बे जाबायसै बोराय ओमफ्राय दिनैहाय दिवालियाव बयबो जमा दङ मेहेर आबौआबो फैबानो जायोमोनहाय नङा होमबा नङाथाय माथो आं दहाय बेखायनो फन खालामखादोंमोनलै बिमा ओमफ्राय र' आबौ मालाबा थांगोनलै होनना बुंहरदों बेबायदि फुजा समफ्राव मोजां सानफोराव न'नि गासैखौबो थाजोबा मोजां मोनोना गोसोफ्रा स्रां मोनो फिसा फिसौ गासैखौबो जमा नुजोबबोला नंनायालाय नंगौलै बिमा नाथाय माब्लाबा समाव बिदिबो जायो जेन गासिबो गोरोबजोबा आरोना समजों लोगोसे औ माथो बुंबावनो मिस्टिखौलाय सोरथो लाबोनाय हाबा सोराङानो लाबोदों आरो बे आलासि गथ' दंफैबावो आलासि गथ'आनोथ'हाय बोराय मानोबा फैदों ओरैनोबा बिमाया मोजां नंखाथारा बेना जोंनि आब'खौ जानला मानला बुंग्रा दा आरो बेयाव फैदोंना मोनथिबा दावराव जाबावा बियो जाबायसै बिमा गाबोन फुङावनो थांगोननो दिनै ओंखाम जालां होननायखौ नुवाखै गथ' मानसि फुजा समाव फैबाय मोजां मोजां जालांथोंसै आरोलै दे आरो आंबोलाय आरो माथो बुंबावनो बेखौबो गथ' मानसिखौ दा थुनथुलि आबैयासो दंनायमोनबा दावराव जायानो मोननो बियो गथ'खौ बेयाव फैदोंना मोनथिबा एसेबां रागा जोंनाय नङा खोमालै बिमा जोंहा थुनथुलि आबैया गुबुनफोरबायदि नङा नंनायालाय औ होमबाबो फिसायखौ हनै दाय होदोंना बिनिखायनो एसे बोरैबा नाङो आरो दे बिमा मिस्टिया जाहरग्रोदो आरो माबा दाउखौ मासे बुथारनो होन्दोंमोन बिहामजोआ आलासिनो आरो बोरैथो बिदि ओंखाम गोजाबो जाहोनो अमा बेदरफोर लायनो हायामोन आलासिखौ ओंखाम जाहोयोबालाय एसेल' मोनबोदों खोमालै मोननो थांलाहाय अमा बेदरखौनो बिराद जायो होनबायसोनि अबावबा ओंखाम उखैनाया बिदि जायो गोथावजोंलाय मा खोथा ओमफ्राय टाइमखौ नुवाखै नोंसोरो जानोसैलै आयै ओंखामखौ आंबो उखैखाबाय औ आरो दा मोनायाव गोजांदोंबा खम्बलखौ दिरुनना होनोसै आङो लेबबो दङमोन बेखौबो दिहुनखानोसै नांगौबालाय अबावबा दाबो थाङालै बे गोलोम बोथोरानो फैगोन माइबा गोजां बोथोर आरो आंबा खम्बल सिङाव एब्रेनानै फन नायनो लुगैनाया हाथारला बेफोरबायदि गोजां बोथोरा माला फैबावगोन खुवा खुवा जेरैबोनो हाय मा होननाय जाखोसै बेलाय होनग्रायै दालायदि नङा गोजां बोथोराव मार बांसिन मोजां मोनो माने गोजां बोथोरखौनोलै अयथासारनो गोलोम बोथोराव बहा थागोन बहा मागोनसो जायो नालाय बेखायनो गोजां बोथोरानो बेस्ट खम्बल सिङाव थाबाय था फुङावबो थाब होननानै सिखारनो बागुलायखायोलै ओमफ्रायथ' सान अर सायनानै गोजां बोथोराव आखाइ हांनानै एकदम अर सायथावथावनो आलु सावजानो मोनो मटर सावजानो मोनो आरोबा बेदर माबा माबि आरो गासैबो सावजानो मोनोना बेखायनो आइ लाभ गोजां बोथोर गायै फांखाखौनो गंनै गंनैसो होबावो आं एखनबा जाखागोन बे नोंना माबा माबि बेदर सावलु सावला जायो नालाय गावहा बेखायनोसो नङाबालाय दा गोलोम बोथोराव गावहा थानो हाया जे अराव जियानो जाया मानो आयै आं नों रोंला दाबो फाफिया गोलोम बोथोरा नोंनि डायलगा बाराखौबा ओंखाम जानोसै फैद' थाब-थाबनो आरो दे जावैसो ड्रेसफोरा गानस्लायोबा गानस्लायहैदो गामसायाबो दिरुनखानानै दोनजोबबायमोन आङो थांनाय ओंखाम जानोसै ज'नो ओरैबायदि गोजां बोथोरनि फेन होमबा नोङो सान बरियाखा ओमफ्राय फट' खेबनोबो मार मोजां मोनसै आङो गोजां बोथोराव बेसर बारियाव ओइ जाम्बि मालायनि बेसराव ओमफ्राय गाग्लिनोसैलै नोङा नङा माथो जिबाबो नोंसिनियाव गाग्लिहैगोन आङो बिहावजों होसो जानो बिहावजों फैद' ओंखाम जानोसै आरो आयौ जों गासैबो मेथाइखौ मोनजाबाय दे आरो आङो बे मिलिसानिल' बेखौ बाथि लगायनो होफ्लानानै होआसै दे आरो बाद दे आरो आङो सोमलाबा आरो पिंकि मामिनोल'सो दोनबाय गाबोन फुङावबो होखुमागोन आङो बिफायाबो फैनायावसो लेटसो जाखागोननो माथो जानो आरो दा आंहा आबा आरो मामिनो दावदैखौनो दैसे दैसे एवना होगारगोनहाय मिलिसा जाथो दे मा जानो ओरैनो जाबालाय आंहा आबा आरो मामिया एसे साइस्थ' जानांगौना बेनिफ्राय गोदान आंहा प्रडाक्टबो मोनसे बिहरदों मामि आरो आबानि थाखाय फेस वाश क्रिम माबा माबि बडि लोशन बेफोरखौ लगायब्ला बिसिना साइस्थ'फ्राबो मोजांनिफ्राय मोजां जालांगोन दे नङाबा एकदम गोसोम माबा माबि होनना बखिसोयो मानसिफ्राबो नै नोंसोरनि बखिनाया आंनि मामियाबो देनां सिख्ला देरबोलानो लासै लासै एक्ट्रेस बायदिसो जागोन र' होमबा था नोंसोर नायनानै थाबाय था बे मिलिसायाथ' नै नोंखौ गालांगोन आंनि फिसाजो पिंकिया माखौथ' एसेबां मिनिग्लाबबाय बायथारदोंसै माखौ खुसि मोनसोदों फैलायबाय आरो बुरिया माबा नङा माबा मोनसे डायलग मारिलायसिगोन आंखौ माबा मोनसे बुंलायसिगोन दे आरो फिसौजोखौ लानानै बा बिदिनो बायदिसिना हेनथेननो मा जाखोहाय रानि
हा माथो फिसाजोनो नोङो होआखैनो मेथाइखौ माथो मोनजायाखै बुंदों गथ'आलाय बिदि जायो हाबाब आयै हा मा बाथ्रा बुंखो नोंलाय मा मेथाइ मोनजायाखै जालाबायखो आबै मिलिसानो माथो मिस्थि माबा माबि लाबोनाय जुलाफि मेथाइखौ होआखै मानो गोदै गोबाबखौलाय जोंहा बयबो जाजोब्बाय हाबैया मोनजायाखैसो बुंदों माथो मा आयै आंथ' बिदि होआलासे थायाखै औ नंगौ बे जाथ'वाखैमोन नाथाय गावनोसो बुंबाय मामि मिलिसायाखि आं दायो जागोन आयै होननानै आरो मा बिदि एरना होलायखो नोंनो आं गावनि फिसाखौनो बेफोरबायदि खालामनो हायो नामा आयै आं जोबोद बोरैबा मोनबाय गोसोखौ बेफोरबायदि माइ गाबजु जायगा खालामहाय गथ'फोरखौ बेबो नोंनिनो गथ' मिथिबाय मानियो नोंहाबो फिसा दङ असे होननानै थेवबो बेबो नोंनि असे बायदियानो बिमा गैयि गथ'खौ बारा बिदि अयथासार दा खालाम बिहामजो अननो नालाय समान अन गथ'फोरखौ खर'आनो देगासिनो दोसो दोनदोहाय बुरैखौ आयै नोंबो बेफोरबायदि सानबाय आंखौ आंनि गोसोआ इमान हामा इमान गाज्रि नङा दे आं बिदि माइगाबसो जाय अनालासे थानो आयै आयै बेफोरबायदि आं मोनसे मोननै खामानि थिनो मा जेरावबो नों आंखौ गाज्रि दासान बियो हिनजावनि फिसा आयै देनां सानसेबाबो बिलाइना थांगोन गुबुन नखराव अब्लाना जेब्लाबो माने जेखौबो खामानिखौ रोंखायाबा देनां बुंगोन ना बिमा गदायानो फोरोङाखै बिखौ गाज्रि आखल फोरोंबाय माबाय साननानै नाय आयै आं दा बिखौ मोजां गियानसो होनो नाजादों मोनसे मोननै खामानि थिनायखौ नोंबो गाज्रि मोननाङा आरो बे जानायनि बेलायावथ' आङो होनोनो दोनखादों माने जोंहा बाबु नानियाबो जाग्रोबाय नोंसोरनो होजोब्बाय बेनोबो जासिखादोंमोन आं नाथाय जाथ'वा आयै होनबायबा बाथ्राया बेसेबां सैथो नंखाय बेखौथ' आं मिथिया जायखिया समान समान अन गथ'खौ जानाय लोंनायबाबो बिदि सासेनो होयो सासेनो होआ बिदि दा खालामहाय आबा मिजिंनोसो मोनथिबा खम रागा जोंगोन बियो नोंखौ ओरैनो दोनदों नामा बावबाय नामा आबै मिलिसानि अननायावसो नों दिनै जोंहानाव फैफिनदों बावनाङा बे खोथाखौ बिहामजो बुरिया हनै रागायानो थें थें सालायदों नोंनि खोथाखौ इसेबांथ' मानिनो नां बांद्राय खुगाखौनो खेबसिथावथाव बाथ्रा बुंखायो बुरिया माखौबा एसे दुगि जागोन दे आयै नाथायबा आंनि गोरोन्थि गैया बे मिलिसा नानिया मानो बेफोरबायदि बुंनांगौ आंखो एरना होदोंथ' बिबैनो नायबाय था नोङो गथ' गोरोन्थि जाबायबा निमाहा हो आयै आरे आंबोथ' आंनि फिसाजोखौनो सानोना उन्दैनिफ्राय सोथोनाया आंनोथ' एखनबा समाव मानियो गोरोन्थि जाफ्लाङो नाथाय एबाराव आङो बिदि जेबो बेखौ माबायाखैना आयै इसेबां नासयनानै दोनाखैना बिफाया जा लाबोयो बेखौनो आं समान समान रानना होयोहाय आयै बेदर फिसा नाबाबो समान समान हायजोबो बोरैथो बिदि बुंनो हाखो डाइरेक्ट आंखौ जाबायसै गथ'नो मेथाइया दङबा गोख्रै लाबोना होफै आंनि मेगननि सेरावनो जाथोंसै नोंबा होमारनो सानाखै जायखिजाया गथ'नो लाबो दानो आंनि सिगाङाव नङाबा दिगदार जागोनहाय बाराखौबा नोंनि फिसाफ्राथ' जानायाव बाब थोलायखाया दा बिसोरनो मन'जोबलायगोन हाबाब आयै जाबायसै हा नोंनिबोथ' फिसौ सोमला आरो जोंहा नानि पिंकिया फिसौ ना मा फिसौबालाय हा माथो फिसालानबो थाङाखै हा माथो बिहामजोनबो थाङाखै गथ'फ्रालाय माबा बोरैबा गोसोमबा एसेबां बिदि बासिनांगौ आयै गावनि फिसौ असेखौनो महरफ्राथ' एसेबां मानि गैया र' महर गैयाबाबो जेबो नङामोन नाथाय आखलफ्राबो नोंना गथ'फोरना थिगानो गैखाया बिमा जेरै गथ' बेरे एरै लाबो गोख्रै मेथाइया आंनि आबै फिसौ मिलिसानो जोगासिनोसो बुरैखौ बोरैबा माबा लिंग्रिसो खालामदोंमोन दोनमारदोलै हनै नायनाय इसेबां गावसोरसो माइगाब जुजाय खालामो आंनि गथ'खौ महर गैयानो मा गैयानो आंबो खिन्थागोनहाय नोंखौ फैग्रोथों र' नोंना नोंसाला मोजाङा माइबा आरो इसेबां दिनै आंखौबो समायदोंमोन नाथाय बे बुरैनि थाखाय आरो बे गथ'नि थाखाय आंहा मुरानो अफ जाबाय दिनैनि सानाव बयखौबो फेमिलिखौ जमा सेलिब्रेट खालामनाय नुब्ला आंबो गोसोआनो बोरैबा मोनलायो आंनि जिउआव मानोबा खुसियानो जोबोर खम लिरना हरदों इसोरा बुंनो थाखायथ' फेमिलिबो दङ नाथाय अब्लाबो गावनि असेसिना असेखाना मिलिसा आइ नोंबो गावनि लाइफखौनो बरबाद खालामना लाजोब्बाय मिजिं जावैसोजों मोजां मोजां संसार जानाय मोनब्ला दा मिनि खुसि जोंहा न'खराव जमा थानोथ' मोनगौमोन ना दाबो फिसाला सासेखौ लानानैबो जोबोर सिन्था जाबाय थायो आं बर'सा नुहुरदोंना नोङो आङो गावखौनो गाव बे फिसाला सासेनि थाखायल'सो आरो फिसौजोखौ अनखांखां मोननानैसो गोसोखौ स्ट्रं खालामनानै दंगासिनो नाथाय माब्लाबा समाव गोसोखौनो लोरबां मोनो इमि बम गावखांबायबो दानो बारा गावबाय थायासैलां बैलाय फिसौफ्रा गावबाय फिसौ माने फिसौआनो होननांसिगोन आरो बिबौ लेंबाय जेला आंखौ
नोंबो बिबौ जाबाय आंहाबो नै बिबैयानो जाखाबाय फिसौजोआनो देलायलांबाय मालाबानो नायनाय सोरां आयौ बिबै बिबौनि लिस्टआवबो फैबावबायसो जोङो ने जुरिया बेखौबा बुंबाय थाबावो फैदो ओमफ्रायो दाउ बेदर एसे जानोसैब्रा अमा लायनो थांबायब्रा आङो अमाखौबो मोजां मोनबोआसै एसेल' मोनबोबाय दा बेखौ गथ'आ जानो मोजां मोनथारनो दाउखौ मासे बुथारबायलां हे थाब थाङाबा मोना अमाखौ आरो जि माबा जायो अमाया फिरबो जायो माला जेबो फात्ताखौनो मोनाना दाख्लैबो आबा जायख्लङा माबा अमा बिबु जानो लुगैदों होननानै अमा बिबु बिथै लायनो थांदोंमोन दा फुङाव थांनायानो मोनबोआसैना दे ओमफ्राय फैदो जमा ओंखाम जानोसै दिनै जोंहानावनो जादो बिमा फिसालाय नोंसोर जाबाय थाखायो सङै जायो बिमा फिसा माथो बुंबावनो आरो दालाय फिसा देरबाय न'खरालाय बिदिनोसै आरोना जोंहा बिमा फिसायैल'सो जाम्बि बेबायदि होनो नामा ओमफ्राय माथो हारसिं सिरि दिनै जेबो नङा नों दाखौसो एसे गोसोखांदोंमोन आंबोथ' बिराद गोसोखाङो आदाखौ एखनबा गेजेर ससेयावनो नागारनानै थांबायबा मालाय आंखौ हारसिं खालामलांबाय बेबायदि दाबुंलै एमि बेबायदि नङा दे अबावलाय हारसिं जानो जों दंना होमब्लाबोथ' नोंहानो आलदा संसार दंखायोना गावबागाव संसार आरो टुनटुलि आंनि आइखौ नों हमहोनानै लांदों नाथाय गोसोआव ला आंनि आइया थाबैनो बाहेरायाव फैखागोन बिदि हमनो हाया जोंहा बेसेबां कन्टेक्ट दंखायो मिथिगौ नोङो मेडाम बिसोर नोंखौबो नागिरगासिनोखा आरो एसे थाबैनो माबा थाथ'नाया बाहेरायाव फैथ'यैया मोजां जागोन नामा जास्ट शाट आप मा बुंनांगौ मा बुङो नोंलाय आइखौ आरो आंखौ बिदि जेलाव लांनो हायाना प्रुफानो गैया जेबो आंखौ होसोबालाय मा मोनखाया बिसोरो मेडाम आरो बिसोरो नोंखौ नोजोर होखागोन बेखायनो एसे बि केयारफुल आंखौ गिनो सानदों सनाखौ बे टुनटुलि आरो सानदों सोरखौथ'ना हाजार आंखौ नागिर मोना आं हमजाया बेबायदि आरो बावलं बारा सोर लोगोनाव थांदों बेखौ गोख्रै थांनानै लाय दानो मेडाम फन हरदोंमोन गाबोनसो फैयोनो फुङावनो ओमफ्राय दिनै फैथ'लानो मालाय आलासि जादों बेहाय मा जादों आरो बेहा र' दे जाथ'बाय दे थाथ'दों बे आलासिनावनो मानो होनोबा न'आव एसे प्रब्लेमबो जादों नालाय मिन्थिबा गथ'आ आरो टेनसनसो जालायगोन जायखिया बेखौ फैबोला एसे दोरोद होनानै लाथ' माबा गथ'खौबो बिसोरो डिस्टार्ब खालामगोन ना पुलिसफोरा आंबो जेबो कन्टेक्ट खालामथ'नो हायाखै बेफोर दावराव-दावसिनि थाखायनो फनाबो अफसोमोन नालाय आंना अके मेडाम आं बुंखादोंआनो बाबाखौ माने मेडाम मोना एसे बिजिथ' बेखायनो रायलायनो माबा सोलाबथ'वाखै आंखौ बुंखादों होननानै गथ'आ जेबो जानो मोना दे पुलिसनि नोजोरनिफ्राय एसे गोजानाव दोन बेखौबो नङाबा बिसोरो एकदम जोंहा आबाखौबो डिस्टार्ब खालामनायानो गारनाय नङा र' आं एसे बन्दोबस्त खालामनि एसे जगार माबा खालामनि आङो बेफोरखौ लानानै थाबैनो एसे मोजां सल्भ खालामनो नाजादो मेडाम जाहाथे प्रब्लेमाबो बारा गिदिरद्रायबो दाजाथों बुजिखादों आंबो र' आंखौ नों बेबायदि खालामबाय थानो हाया सानसोरां नोंबो आंखौ बिदि खस्थ' होनो सानदोंना आं जेराव थांगोन नामा सानबा जादों एसेबां होसो नोंसोरबो आंखौ नाथाय नोंसोर आंखौ मोनाथ' आङो दहायबो हरदों माथो अखाफोरा आंखौ ब्लकसो खालामबाय नामाथाय माथो जेबो रिप्लाइखौनो हरमारला मिथिला दे आरो मा जाखोथाय थोस गावनो फसायना ओमफ्राय आंखौ गाज्रि मोननानै थाबा जागोन नामा बेबायदि आं बुंखादोंआनो ना लोगो बायदि था होननानै बे सिख्लाफोरजोंबो ना भरोसा गैयालै मा सानो आरो ना दसेनो गावसोरनो वाव सावनायाथ' बिराद धमाका बम्बो सावबायलै आं दिनै हले मोजांबो मोनो आरो ना बोरैबाबा गोसोफ्रा दुखु दाहाफ्रा स्रां खारलायलाङोना सनामोन आंनि जिउमोन नायनानै मोजां मोनदोंबा नायबाय थानाय आंनि लोखिमोन कमेन्टबो मोजां खालामहरलायदो लोगोसे लाइकबो थुनो बावनाङा दे भिडिअ'आबो एसेबां गोलाव बानायनो हायासै लोगोफोर मानो होनोबा खर' सागासिनोलै आंखौ दिनै एकदमबारे मुलि जाबाबो सागाया मोनदों बेखायनो लोगोफोर आं जाखिनि हाबाय बेखौनो बानायबाय दे लोगोसे बावगार हायै गोसोखौबो होबाय लोगोफोर नोंथांमोना नायाखैबा नायनो हागोन दै आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन आरो लोगोफोर भिडिअ'खौ आपल'ड होखांबाथ' उन्दुनोसैसो आङो लोगोफोर उन्दुथ'नोसै खरानो मारैबा बेलेग साखाबाय दिनै फन नायबाय थानानैसो जाखो ना माखो बुजि मोनला दे लोगोफोर अब्लाबो कमेन्ट मोजां खालामहरलायदो जाय सनामोना कमेन्ट खालाम मोजां मोनो आं नायबाय थानोसैलाय नायनानै दसेबाबो गोजोनसैलाय आरोना नोंथांमोननि कमेन्टखौ दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय जेबो प्रब्लेम जायाबा नेक्स्ट एपिसडजों थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोना नायनानै माबोरै मोनदों फोरमायहरदो लोगोसे आरो लाइक कमेन्टबो थुना गालांबानो जाबाय सनामोन जाबाबो जायाबाबो दसे सम नुजाफैलायबाय दे होमबा ना सनामोन बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ